हेलौ हेलौ वाट्सएपाव भिडिअ हरदों आं नोंनो मा भिडिअ दे नायदो नायां बेबायदि भिडिअखौ लासिंसिंनो नायलै नायां सोर हरनाय नोंनो बे भिडिअखौ लोगोआ हरदो आंनो गावनो जेबा हरदोनो बिदि हरो आरो हरथारामोनहां लासिंसिंनो लासिंसिं जायो नामा गावनि बिएबनो हरनाया डिलिट खालाम मालायनि भिडिअफोरखौ नायो नामा नोंनिखौ हर होमबा हरा माथो आं नों आंखो ट्रुलाभ खालामा होमबा ना थै बिदि नङालै सना बिदि हरलायबाल' ट्रुलाभ खालामनाय जायो नामा नों आंखो फोथाया नालाय बेखायनो हरनो नागिराखै नों आंनो फोथायोलै सना नों मानो बुजिया फोथायोबा फट'खौ खेबना हर होमबा आं लाजियोना सना हौवा जागोनखौनो लाजियो नामा दे बिदिब्ला मालाबा हरगोन आंनि प्रमिस ला दे नोंनि प्रमिस दे होमबा दोनथ'नोसै दे আপুনি কল কৰা ব্যক্তিগৰাকীয়ে উত্তৰ দি हाय हेलौ मा खालामदो दे मानो कल रिसिभ खालामलायाखैमोन बायजोआव दंमोन आं खोनायाखैमोन खोनालायै मा खालामदोंमोन दे रिसिभ खालामा होननासो खालामखायाखैमोन खोमा हैद खोनायाखै होनबा दोनथ' दा हरगोन आं मायबा मोनसे बुंबा खालि होदावनायल'खा जेबोखौनो बुंनो हाखाया आङो गावथ' कलखौनो खालामखाया दानिया आरो आं हरबाबो मोजांखौनो रायलाया सोरबा गोदानसो मोनबाय खोमा बिदि नङालै सना मा सानबाय थायो नोंलाय दालाय रायलायबाय माथो माखौथो रायलायबाय थानो मोजां मोनजेननाय समावलाय माखौथो रायज्लायबाय थायोमोन माथो बाथ्रायानो जोबामोन नोंना दा गोजाम जानायखाय बरिं मोनग्रा जाबाय बिदि नङालै सना धै दे आं खान मावबाय दं दोनथ' दाहाय हरगोन आङो दोन हरखाया नों रायलायनो बायो दाना आंजो ए दानना हरलायदो दानना हरलायदोना नोङो आंनाव कल खालामनाङा दिनैनिफ्राय आं दोनथ'नोसै दे मानो दे मामोन दं रायगोन आंजो रायलायनो बाखायोलै नों गोबावखौनो रायलाया दसे दसेयावनो दोननोल' जाबाय थायो बिदि नङालै बेबि थै माबा बुजियाबो दसे रायलायबावना दे रायलाय मामोन हाबफैबा मिथिखायाबो मिनिदो माखौबा हाजोआ
दोनथ'नोसै दे किस खालामहर खनसे खालामा आं लाजियो किस खालामाबा दोनखायाबो आं दे ना दोननोसै मामोन हाबफैजानो गिबाय आं किस खालाम होनबा है दे जाबाय दे खनसेबाव थै माबा मबाइलजोंनो थाबाय थाथारसै नोङो देख्रुबना होजाबासो गम मोनगोन र' नोङो गथ' बे सिलाया सिबै माम्बार हेलौ हेलौ बहा दं कलेजाव थांबाय दं दे आं दा सिमला थांबाय दं लोगो हम आंखौलाय दिनैलाय मानो लोगो हमनो लुगैदों नोंलाय हमां फालतु नङा रेस्टुरेन्टाव फै दाहाय दे दसे ने दा थांगोन दे होमबा बेथ' दा फैबा मबाइलखौ चेक खालामफैगोन दे नाम्बारखौ बेलेग सेभ खालामना दोननांसिगोन आं मा दोननांगोनलै गुलशन जाबायना सावमिना लाबो मबाइलखौ हरनाय नोंनिखौ मानो दे लाबो हर आं नायनि नो रावजोंबो रायलायखाया आङो नोंनिखौ हरलाय फट' नायनो मेसेजखौ डिलिट खालामजोबदों नामा आसोल रावजोंबो मेसेजखौनो गेलेखाया आङो नाम्बारानो गैया रावनिबो गावहा गेलेयोथ' नायबानो जाबायना डिलिट खालामना हरनाय मबाइला हेल' मा खालामबाय दं बहा दं नों नै सिमलायावनो दं आङो ए नंगौ नामा जोंबो सिमला फैदों लोगो हमनोबा फै नंगौ नामा बहा दं दालाय नै देलायग्रा बायदों जों बाजार थांग्रा लामाखैजा लोगो हमनोबा थाब फै जों बारा गोबाव थाया दसे उनाव लोगो हमहैगोन होनबा आं दे होनबा थाब फैनो नाजा जागोन दे सोर गुलशन बेलाय सिमलानि लोगो माबा रायलायनो लेंहरदों आंखौ लोगो हमनोनो ए आं जालाहाय आं थांसै दे मौजि दे होमबा दाहाय न' मोनहैबा कल खालाम दे हाय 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 गोबाव जाबाय नामा नोंसोरो बारा गोबाव जायाखै ओमफ्राय मा जानो मा जानो रलखौनो जानोसै दे रल 3 लाबोनाय जोंहा दे जादो